लासै लासै थाबाय फाग्लाखौ फै थाब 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 हालाय लांलाय फाग्ला नारखोना औ दे सालाफ्रा माथो खान्थालसो खबायदों र' बिसोरखौ दिनै बिगुर सेलायथार हाट थाब गाखो र'लै लासै लासै बैथायसाया बैयो नै हम माबे साला सिखाव ओंखार है साला ओंखार नै आंजों है ओइ सालथे मा जाखो सिखार सालथे ओइ सालथे मा जाखो सिखारलै खालाफोर नोंसोर अबाव खारो देलाय ओइ सालथे सिखार खार नै बिसिनासो खारथारगोन आं साला सिखारदो सालथे खार थाब साला इब्राबो फैबाथों बिसोरखौ आथिं आखाइ दास'नो हरगोन आं साला दा न'आवसो थांगासिनो दं नोंसोरखौ साला नों थांनो हमजोबबाय आं दिनै नै आं सिदा जालाबाय साला गावहानो गोलैना माथो नै दंफां सायावनो बुजाखादों आं खोथायबो हमबायलै फालथुलै मानसिया हाब बोथोरालाय मासे गरमलै इयावनो दसे जिरायनोसै आं आइदै बोरमाया माथो सोरथोमा बिजिबावसो दिनैलाय मानसियालाय थाइजौ खावनो फैगोन फैया जाखोब्रा आइदै मासिग्लिब्रा माखो जायोलै आंलाय सामफ्रामबो नांबाय माथो सोर फन हलायखोब्रा दिस्टार्बनो हेलौ हेलौ मा खालामदों नोंलाय ओइ नै ओरैनो दङ ओइ थाङा थाइजौ खावनो होद बहा थाइजौ खावहैलाबायनोब्रा दाख्लैबा लिंलाब्रायसो जादों जाला गावा खारगोन आंहासो दंफां सायाव बुजादों देब्रा फैदो आं खाराना एबार थाइजौआनो बिदिलै फैदोब्रा होद नोंखौ बारा फोथायजायालै मानसियानो गिगुथार दा सिगां खारगोन नोङो आरो दंफां गाखोनोबा आंखौसो गाखोनो होगोन नोङो गावहाथ' गाखोनो हाखायानोसै देब्रा फैदो आं एबार गाखोसिगोन ना दा होमबालाय थाइजौआनो गोथार ओइ आं लामायाव जिरायना दं नों फैबाय थाबानो लोगो मोनगोन आंखौ होद नोंसोरलाय बहादो थांगासिनो दं दे आं गस्लायालाय बहा दंब्रा माथो बेयावनो दङ माथो आसला सफैबाय नै नों बेयाव जिरायना दं एफा गोबाव दनिफ्राय नेगासिनो आं नोंखौ फाग्ला नों बे लामा गोजानखौ मिन्थिखाया नामा नों ओमफ्राय थाइजौखौलाय बहाथो खावहैनो थौनो आंजोल' जानांगौलै थाइजौखौ मोनजाथारिया बेसेबां गोबाव जाबाय ओइ मोजां दै नङाबा मैयानि बायदि लिंलाब्रायजों होसोनाय बायदि होसागोन मिथिबाय देब्रा गाखोदो सालानो आंखौ गाखोगोन होनना लिंहरनानै गाखो देब्रा खनसेल' गाखोबावदो आं गाखोआ होद माबायदि मानसिफ्रा नोंलाय दे नारखोना हो होद मा नारखोना होआलै आयदै दंफां गाखोथारिया बेसेबां गोबाव जाबाय थाइजौल' दंना गैया जाखोब्रा हैलाय होद साला मा जवाबोलै थाइजौआनो एफा खस्थ' ना
ओइ सालथे नै मोजाङैनो हम न'ब्रा हमदो माखौ गल'ल' नायखो हर थाइजौआनो एफा फिसा फिसा मा जागोनलै बेखौलाय ओइ सालथे थाब थाब ओंखारबो नङाबा आंनि बायदि होजाथारगोनलै नोङो ओंखारबो थाब र'लै ओंखारनो हानो नांला थाब ओंखार र' लासै लासै होद साला आइदै थ' सालथे खार फै आइदै उफ मा थाइजौ सोंब्रा एफा खस्थ' ना न'आवबो गैया नालाय मालायनिखौ खावना जायाबा उपायानो गैया ओंलै आइदै थाइजौनि एफा फिसा फिसालै फाग्ला नोंसोर नायना खानो रोङासै होद एसे मोजां मोजांखौ बासिना लानांगोनलै बिदिनो जानोसै ओमफ्राय बिदि जायाबा मारै जानांगौ संख्रि फानलु मोनगौमोनब्रा गन्थं गोदोलायनाय जागौमोन आं ভাইটি ইফালে ফুংবুলি চেণ্টাৰ যাব পাৰিব না এফালে পানী আছে গুৰু নাই ভাইটি কি কৈছে বুজি পোৱা নাই ओइ सालथे नोंखौ बुजायाखै बियो र' आं खोन्थानायनो दे थां बुजानाय थांलाय दादा that is Fungbili Center lover to lover Jojo I don't know you go I am মেগুন বের গো কি কথা কৈছে হ'ব দে যাম ओइ सालथे आंनिखौ बुजिबाय नंगौ नामा औ एथ' मोजां खोन्थाबाय आंनिखौ बुजियाखै आंनिखौ बुजिखांबाय सुवादा मोसौ सोलायग्रानि फिसाया थांनोसै मा सालथे थाइजौआबो जोब्बाय माथो बिदिबालाय दोनिबो थाइजौ जानाया औवा थारासो आंना नोंखौलाय बहा होनोब्रा सालथे